मानिक देवान देवान पाराव जों तिनि जे नक बायजाक रनो जों तिनि माइरं बाग लाखा जों एसडीएम होते रिलीफ कैम्प नि बागै जों 1 कुइन्टल माइरं रखा ते जों पर्सनली तिनि अरनि लुकुरो बायबो जों माइरं खाका तिनि पार्टी तरफ থেকে फन हिंका इनके जों रियां पाराव रै फैका 5 परिवार न इनके ताबुक सिनर 16 परिवार बरनो जों जतन माइरं 9 केजि खलाय रेखा आबोतत बरक चलि द्रप इनका जों तिनि एसडीएम बो सालायका आं एसडीएम न बो हामबायरनाय बो अनेक कष्ट खायका डीसीएम तिनि एसडीएम होते तिनि ऑल तिनि प्रशासनिक रक अनेक बड़ कष्ट खायजाक थुयासा एकलायनाय तिनि बरबुक साब डिविजननि इनके तिनि अजागो जों प्राय 28 परिवार तुतै क्षतिग्रस्त अंखा नक जतन बायजाक तिनि अजागो गेसों तिनि अमनि जों एसडीएम बो सालायका काहामके जाते बरंनि फाइनान्शियल बरंनि जे नक डेमेज माने बनो दाति दाति रुनानि बागै 1 वीक नि बिसिङाव कागज जमा रखांके 1 वीक नि बिसिङाव बरंनो दानानि रिक्वेस्ट खालायका जाते अमो पारफेक्ट नायजाक गेटे कैसा नक इशु तो इनके बरंनो आबोत जों 1 मास तुतै जे नक ताइङासो जरा जों एसडीएम साका बरंनो चाजांनाय जारा नक बायजाक रनो चाजांनाय मास कैसा 15 दिन के 15 दिन बरंनो माइरं रुनानि बागै जों बनबो रिक्वेस्ट खालायका इनके आबोत तो और कैसा किसा अनि कंडीशन दंगो जों तेवैसा अमनो सालायफिनाय रेशन डीलर किन्तु प्रॉपर्ली जे ताबो तो कम्युनिकेशन खालायमाय आबा बरंनो मेसेज होग्या जे बरंनो माइरं रुनानि बागै बरंनो साजाग्या बयनि सावो अबनबो जाते क्लियर खायथों इनके ते कैसा सुदो सिनि नक बायमानि न तुइबो आं ते किसा सानाय जाते बुसकांगो बरंनो आइवाय नक रुनानि बागै जों अकबो तिनि एसडीएम सालायका जाते बरंनो रियां सिनि रियां रंनिबो रियां ताखरनिके बरंनिबो पिटिदिनि अमा हायके दंगो कैसा नक बरंनि स्किम तुइ फानो जे नक बायजाक रंनो 28 परिवार न बरंनो अरनि बरबुकनि बरबुक साबडिसन तुइ रुनानि निथों जे जदिनो पीएमजी एसवाई बरंनो जदिनो रिमान उनके आबो फानर थों जों अकमनो सालायका इनके जों भिडिअ बायबो अमति रंनो किसा डिसकशन खालायका मियाबो खायका जे तिनिके एसडीएम बायबो खालायका जे जाते वाति गोबांमा रुमानि जतनि क्षतिग्रस्त जा फुकुर हिन्दी खेत हिन्दी किताबो नफुक्रिनो तो स्पेशल जों बनो मानायनायबा जों ग्लासि किरि किरै गोनां हिन्या गरिब हिन्या जतनि न डेमेज इनके अर जों सरनाते हायके जों तंनानि कुनो अमसिंया जे कृषि करै इनके जों निथि मांनाय इनके प्रशासनिक भाबे सिनि लिडार आं कयनाय सिनि आं सब सालायका सिनि एमएलए सारबायबो सालायका सिनि 43 नि एमएलए सार सिनि संजय मानिक सार सिनि प्रेसिडेंट हिदन मैत्रिपुरा सिनि पार्टनार सिनि यंग अतीन्द्र परवायबो जों डिसकशन खालायका देलायनो नांमान करनो सालायका इनके जाते जों जारा बायजा रनो बरनो दाति दाति किसा जों क्लियर खायनानि बागै अमनो जों सालायका इनके आं बरनो बुसुंना मुसुंगो आं ताबो किसा जरानाय सिनि दारानो ब अ किसा सरकारि बाबे साहाय्य मामानि बाहाय मानो मनबो किसा सुंद्रा नों कांद्रा तामा पारालाय मोहने जों ताबो पश्चिम करबुक आरडी ब्लकनि बिसिं पश्चिम मानिक देवान এবং सिनिपारा नों देवान पारा सिनिपारा जे 2 दिन धरे जे वाति फाइमानि बाय जे फ्लाट अमानि जे जों जे इसरा कामना कामना जे नुक थाखै तनाय राव जों प्राय जि नुक बायखाहा मोटामुटी सिनि सुदो नुकसिन बायमानि या सिनि मै थाय जे पसुरक सिनि पुन रक कासoi थाहा तग्र कासoi थाहा वाग्र कासoi थाहा कैसा कैसानि माइरक एकदम पूरा पूरी नष्ट जाजानाय माइरक मारलिया नुक बायै এবং তাবো যে শুনো যে এসডিএম তরফ হইতে এবং ত্রিপুরা মথানি যে উদ্যোগ হইতে শুনো যে কিসাফোনো রিলিফ রেহা যে মাইরং শুনো কিসা মিসা চাবো শুনো ডেলিভারি খাইতো বিনি বাগৈ जों सिनि ত্রিপুরা মথা এবং सिनि करबुक जे एसडीएम এবং প্রশাসন जों খুব হামবায়নাय শুনো যাতে সুবাসুরুনি হিনি বাগৈ এবং जों सुदु इसक साइमिन अयंगिया सिनि जेबाबे क्षति ओहा जे नुक हक बाय थाहा जों भबिष्यत जों जदि नुक रक तांनि बागै जों जदि व्यवस्था खायखा हांलाय जों किसा हामनाय এবং जे जों तिनि जेबाबे
माइरं जे बेसनो डिलिभारि खायहा बिनि बागै जोंनि त्रिपुरा मथा एबं जोंनि एसडिएम अफिसजों हामबाय जानांगौ ताकुक आमनि बुमुं हालाय आंनि बुमुं सिन्धुमणि त्रिपुरा पारा पारा देवानपारा हामबाय हामबाय दिनै जों पश्चिमानिका देवान लतीन्द्र पाराव फायजाक जोंनि बुखुकजोग जोंनि त्रिपुरा मथानि मेम्बार बिनि नरनुमान पुरा डिस्ट्रयिं थांखा गे बनो जों जत मिलिवैनाय जों किसा सुबा सुग्रोनानै फायखा एते स्पेशली जोंनि करबुक साब डिभिसन आन्दार अनेक जागायावनो जोंनि पश्चिमानिका देवानो प्राय 23टा मतन जोंनि नक नष्ट ओंखा गे नर नुबैमान खाना बिनि नक बाहायजारोंखा अनेक खामिया गे बरक थुनानै जानानै अनेक प्रब्लेम गे बरक अंगनारि स्कुलाव थाङि मातंखा गे आरो न माखाति लायखा अमक पुरा बरनि पारा तै कुप्लुं बाक्सा बाक्सा पुथा अदेक अदेक बायजाक बरक जतन प्राय 5 परिबार तै बरक खारै माथका तै तरमानि बागै हाइके जों अजागो एसडिएम रगबो सालायका गे बरकनो बाइके सुबा सुख खालायनाय गे बरकबो सुनो इसा सुबाखा गे पारानि जोंनि लुकुरक जोंनि तांख्राग्रबो जतन मिलै जों जतन किसा किसा के जों सुबा लायखा गे बेलाय खारमा सिनसा गे बरक बाहायके ताबुक तंनाय नक बाहायके तांमानाय अमनि बागै जों मावान सुंनाय गे ताबुक सरकारि भाबे जों सात जत बरकनो साका जे फाइनान्सियल सरकारि भाबे तो रियो जे अबनो जों जाते बरकनो रिमानाय जार जों चेष्टा खालायनाय पार्टी तरफ हिंदी बा सिनि तांमानि तै फानो हिंदी जों बरकनो रुनानि बागै जों चेष्टा खायनाय बरकनि माननानि जुग बुसुक बरक माननाय हाइके जत जागावनो ताबुक देवान पाराव 18 परिवार और 5 गे सिलाराय पाराव 5 अमते हाइके नि गुमति 47 परिवार चेलागांगो लेबाछरा उत्तर एकसरी जत हाइके न गे तिनि नरक एमने साइमानो तिनि आरो तै कमियाखौ ताकोनो चेलागां साइडो हेलिकप्टार बाइसे बरनो चाजांनाय खिखलाय मारसु के बेलाय दुखित के बिसिरबाग सिनि गुमटिओ बेलाय न प्रॉब्लम कतर फाइका के जतन साइमानो जों कानेक्टिविटी करै काइसेन काइसा जों रुतुबि मालाया मीन्स जों कम्युनिकेशन करै कारेन्ट करै सिनर प्राय 4-5 डेज काइतंखा कक साइमाया मोबाइल सुइच अफ अबनि बागै खाता बायथों नक तताब बायखा बते किसा काहामके खलायनानै बागै नर जत सिनि जे भिडिअ नायतंनाय नर सुरि बायदि जाते जों बुसकांगो अमो निसाइतेबो काहामके तांगै बरक संसार बरक फरकटाम बिहिक बसाय बसा बरक काहामके तंग मानेजार सिनि ताखौ बुखरो जे जोंनो नुगै तंनाय रक नर बरन बागैबो सुरिदि ये बरनि नुखुं ये बके बिनि बसाय रनजित रियां बिनि मके बिनि साजक माकुंदा रियां गे नरक तो ताबुक सारा त्रिपुरान बरक न नुंनाय के चिनि करबुंनि बागैबो प्रे खायदि सुरु बर जत त्रिपुरा सारक वानसा बस मुस्लिम बसरबो नुगै तंखांके जतन जे नक नष्ट जाक तंनाय नक बायजाक कौमा तंनाय बरकनि बागै नरक प्रे खायदि दातिन बरक हामै माने गाहाम के बरक संसार खाय माने हामबाय असुन